होमबाबो एसे होबावनांगोन खिन्थु बिदि गाबबाबो मोजां खोनायो आरो ना एक्सुवेलि बाहायदों होननाय आङो हलि बानायदोंमोन हलि बेखौनो फुननानै होदोंना नोंनो ओंख्रिफ्रा मोनखाजोब्बाय बे जाहैबाय मैथा सिख्ला ना ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय भेजिटेरियान बाइटजों आलु अलकपि आङो बेखौ लांनोसै बिसोरखौ फिथाइखौहाय हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे माबा लाबोलाय बेखौ सोनो औ गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय नै रेडि जाबाय आं थांनो ओमफ्रायहाय नै लाबाय आरोना जाग्राफोरखौ आङो ओंखाम जायासै बेखायनो दा जायोसै होननानै सानबाय आङो माने सामफ्रामबो बोथिनै ओंखाम जायो नालाय आंहाथ' बेबायदि हुदा गैफेरामोन बोथिनै ओंखाम जानाय थांनायनि सिगां जानाय जाबाय नालाय दाथ' ओमफ्राय आङो एसे बारा मोननाय जाबाय आरोना ओमफ्राय बारा मोनबाथाय आङो एसे उसुबिदा मोनो गावखौनो गाव माने बायो आरोना थोनो मोनलायलाङो बेखायनो थाल लानानै एसे खमायनोसै साननानैहाय आङो जाला सानबाय आरोना बोथिनै ओंखाम ओरैनोथ' आङो बोथिसेल' ओंखाम जाखायोमोन नालाय दा फैनानै जाफैनोसै बेखौ जानोसै दा टाइम मोनबा 11:30सोआव दा गेप दङ बेयाव जानोसै आरोना ओमफ्राय नै बेनोसै लोगोफोर थबाय थादों होमबा नोंथांमोनजों मोजां शेयार खालामलांनो हायो दिनै खालामलांबाय थानोसैलै आङो नोंथांमोनाबो थबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे दा नै गारि हमहैनांसिगौ लाखाबाय नै दैयाथ' लोंबाय थानांगौ नालाय फुरा बेसेबां गिदिर लाखाबाय आरोना बेखौ फुरा लोंजोबगोन आङो दाथ' गरमाथ' नै स्टार्ट जाखालायबाय सान्दुं गोसाथार दा थांसै नै सामस नांगोनथ' मा लाखो आङो फैसा बेग थाबाय नैबे अपराजिता बे सासे कलिगा बिहरदोंमोन नालाय बेखायनो बेयावहाय नै बेगरखौ लाबाय आङो एसेनोसै औ हायो र' नै बेहा सासे बेखौ जानो बिगासिनो ओमफ्राय बेनि सिगाङाव फैजाया सासेनि सिगाङाव आं दोनथ'नोसै नै बे बिबारनि बेगरखौनो लादों ओमफ्राय बे ब्लु कालारनिखौल' बिहरदोंमोन नामाथा ओमफ्राय सिनायाना ओंखायनो मोननैबो लाबाय जायखिजाया मा जाखो बबे मोनसे जाखो नै मोनसनबायबो बेनो बेनोखा नै हनै ए माबाबायना लाखियाखै नै बे गोजायानो थाल मोनाखैदां नै बेनो जोंहा फैनानै दिनै मा मोनजानो नागिरलायखो दे मा बुस्थु नैबे साना बाङालियाना नै आयौ बाङालियाना सलाना नङा ए आयौ बेसेबां गिदिर आयौ बे मिस्टिया सोरनि खिथारो मिस्टिया ओं नैबे मेदामनि बियो जोंहा हाबायाव थांनो हायाखैमोन बे मेदामनि ओमफ्रायहाय बेसारा मेदामा जोंनो लाबोफिनबाय नै ओमफ्राय बेखौ सोर लाबा मुरिया नुबाय जोंना ओमफ्रायहाय नै थावाबो हानिस नंगोन थाव गोथांसो बियो नै मा होनोमोनलाय नङा बै मुरि एवनानै फाग्राखौनो होनदों मदासि आयु जानो लुबैखाबाय आंहा ओंखाम जानानै फैलायाखै बेखौनो मोदोम देद्रायबाय होननानै दाना बेखौ जाफैबावबाय गले मले जाबावो ना औ लागायनोनो जाला दुन्दिया लाबोखैना औ ओमफ्राय नैबेखौबो होनसै मोनसे बेखौ दोनबावगोन गाबोन जानो दसे रेस्ट लानानै बिदिखौ जायाबानो उफाय गैया नै आया मार जाखो एसे हासै दङ नैबेथ' स्पाइसिखा बिरादनो आं फुंजानिखौ जानो हाया मोनथारबाय नोङो गोसाखौ होनदां जाबाय दां बानलु दङ अबेयो बेयावहाय बानलु गैया ओहो बानलु लाबोआखै आं होआखै औ ओमफ्राय बेजों मिक्स जामिला जाबाय बारा जाबाय नामा बे नामाजों जाबाय आं आखाइजों लागाया नैबेजों लागायाना
बोरो थावा जाबाय नैबेजों लागायसै दा सलानाया होआखै बाङालियानाया बाङालियाना होखांबाय होआखै होआखै नै बाङालियानाखौ होआखै होबाय ए होखांबाय नाबाय जाबाय नांला आंनि बेजों लागायसै दे लागायदो नांला आं थारमाने जा बुरजा ओंखारबायना जा बुरजा जाखाबाय औ दोनबावबायसो जों मुलिखौहाय गाबोन जानो होननाय माबा बांद्राय ओमफ्राय गासिबो जागोन हा जेबो नङा नैबे मुरिखौ एसे जागोरसै आं एक्सट्रानो औ जादो बैलाय मुरिखौ जागोरसै आङो मुरिखौ एक्सट्रा जागोरसै बेखौ जानोसै ओमफ्राय मुरिया रानजोब्बाय नै जाजोब्बाय जानोसै ना हानसै ना नै हानबाय आङो नै लाबाय आं मुरिसो जागोन औ नै जोंसो मेदामा बेखौहाय नैबे बुजियानि बेबायदिखौहाय नैबे गिदिर गिदिर थानायखौ आदुंगारि मोनो बेखौ मिथिनानै मा जाबाय दा आंनावबो आदुंगारिया मोननै फैबायहाय बेयावबो आदुंगारिया दा साहा सबानो जासिगोन क्लास मोनसे दंबावो ओमफ्राय दा रेस्ट आरोना बे रेस्टआवसो जाग'नो हासिगोनलाय 1 घन्टा आधा घन्टा दंबावो दा जोंखौ जाबायल' थायो सानसिगोनहाय भिडिअ'आव बुंबाय थाग्राहाय ओंखायनो खिन्थाना होखाबाय आं जोङो बेबायदि माने रेस्ट मोननाय टाइमावसो जायो आरोना जानोसैलाय क्लास लायनोसैलाय बेबायदि मा बुस्थु बे मिस्टि मोनसे जानाय बावनोसै होनबालाय ओमफ्राय नै ओमफ्राय अजन बारा जानायनि ओंखाम जाबाय हा ओमफ्राय बेथ' मेन बावसो अजननि मेन बावसो बे मिस्टिया आंबो मोननै जाबाय मोनदां मादै आंनो थोबसे थोबथाम लाबोदो जोंहा लामायाव नै न'नि बान्दा कफि मोनबाय बेखौ बायनानै लांसै एवजानानै जाहैनोसै 10 थाखा न'नि गदाय माने ए गदाय जाबायना गदायखा माबायानो फिसा फिसाखा औ मोननैनिबो लाखिखानोसै थोबनैना ओरै आयो जालायबाय मा जादों दे देखायलाय नै मानसिया बे मा दागो आङो हलि बानायदोंमोन हलि बेखौनो फुननानै होदोंना नोंनो हलि बेखौ फिथाइखौ जा मा बियो नैबे नों जानाया मा हा खिथालाय मामे नै ओरै खिथाफै जिरनानै जाना दे रायलायनि जिरनानै जादो आबाव होमबासो मोनजागोन फै ओरै फै दे बेयाव जिराय दे बेयाव जिराय ओइ माखौ जाखो बख'ना हरखाहाय बेनो देन्थाखौ मानसियानो औ जाबावनोसै दा आबाव आपेल जाबाय सफारि जाबाय मा बिलाइ स्ट्रबेरि आरो स्ट्रबेरि जाबावबाय ना नोङो जानायानो जानाय ओरैबायदि जायो नन स्टप जायो फुङाव ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै
जुंखाम जाबाय ना जुंखाम जाखांनानै आपेल जाबाय आपेल जाखांनानै सफारि जाखांनानै नै बे आया गोथाव इस जानाया गोथाव गोदै ना गोखै गोखै ना गोदै खिथा दे खिन्था गोदै गुसुनो गुसुसो ए गुसु मोनदों आंथ' गुसु मोनाखैमोनहाय हरलाय नङाहाय गुसुसो गुदुंसो गुसु नङा जा गुदुंसो दै गुदुंजों सोमना होनायखाय गुसुनो बेना गुदुंसो दा हलि फुनना होजानानै आंजों मैया बानायनानै दोनदोंमोन आं बे हलि कालारखौहाय ओमफ्रायहाय औ फुननानै जा गेलेखांबाय बेयो गाव हारसिङैनो दे जिराय जाबावदो फिथाइया मा जालाबायदों आं होनाय नङा दादानसो गोनां जागारलायबायलाय आयौ टेस्टि गैला दिनैल'सै आरो रबाराव मोनदों सानदेआवसो मोनजासिगोनलाय सानदेआव औ सानदेआवसो मोनजासिगोनलाय औ गैला जोबलायबाय दाख्लै लाबोनायसो बेखौनो दोनगासिनोमोन इस आयौ फिथाइ जाग्रा मानसि नै हलिया नांजोबबाय आजाबावो फैलाय दसेबो दलद थाया जिराय ओइ नाहरदो ओरै नाहरलाय नै दादा लांफैदो नै खोनासंलाय नै मामिया नोंखौ अनो ना अनामोनलाय अनो ना अना ए अनानो ए अनो आबैयालाय आबैया अनो ना अना अनो ए ओमफ्राय आबौआलाय आबौआ अनो ना अना ए आबौआ नानासो न'नि आबौआ बेना खालि नानाल' दस्राया बयबो आबौजोब बेखौ मानो नाना होननानै बुंजेना बियो सोर बुंजेना बेनो सिगाङाव ए बेनिफ्रायनो खेबसे खोनानायनिफ्रायनो होनबाय आरो बियो होनबाय थाबाय बे नानो ओमफ्राय बयखौबो दस्राफोरखौ आबौ होनजोबो दस्राफोरखौलाय नाना होना बयखौबो आबौ होनो आयौ जि सोबायहाय बिदि जाजाबाय थाया एफा जाया बिदि जानो हायो होननानै मिथिबाय उदै सायो दिनैल' मोनजासिगोन गैला सफारिया बेगर गोनांखौ होखायाखै आङो बेनो ओरै बिगुरखौल' ओइ दलथा नुबाय बेनाबाथाय ओइ गोलैयो ओइ हामा जिराया बिदि जिराया लोगोफोर दा सफैबाय फ्रेस जाबाय ओमफ्रायहाय नै जानोसै आङो जानानै लाग्रोसै बेनिफ्राय नै दहाय बान्दा कफि लाबोनाया ओमफ्राय नै बेयावहाय माबाबो लाबोदोंमोन आङो बेखौ जाफानोसै सालाद जाफानोसै नै फिसा न'नि मैगं जोब गासिबो लकेल मैगं न'नि मैगं बेखौ नुनानै लाबोथारबाय आयौहाय मा गनो रोङै जाखो गाजरा 10 थाखानि जोगो नै ओमफ्राय नैबे सेरसेयाव 50 थाइबें जानोसै थाइबेंखौनो जानोसै भिडिअखौ फोजोबनायनि सिगां नोंथांमोनजों मोनसे खोथासो शेयार खालामनो होननानै सानदों बेनो जाबाय जे
दिनैनिफ्राय सोलिबाय थानाय जे प्रग्राम बे सानब्रैनि जे प्रग्राम बे बयबानो बांसिनानो मिन्थिखागौ जाहैबाय नङा होमबा दतमायाव जानो नागिरनाय बा दतमायाव जानाय आबसुनि कनफारेन्स बेयावहाय साइन्स एग्जिबिशननि जे खोथा बेखौसो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानदों आरोना माने सानब्रैनि जे प्रग्राम दङ गाबोननिफ्राय लानानै बेयावहाय एग्जिबिशन दं आरोना जाहाथे बे एग्जिबिशनखौ लानानैहाय बयबो एसे गोसो होयो बेखौ साननानैसो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानदों दाथ' उन्दै गथ'फोरा माने एग्जामाथ' जोबजोबखाबाय नङा होमबा जाहाथे उन्दै गथ'फोराबो बेखौ नायनानैहाय माने बे एग्जिबिशनखौ नायनानैहाय बेयावहाय मेरला माबानिफ्रायहाय स्कुल्सफोरनिफ्राय कलेजफोरनिफ्राय फैगोन आरोना बेयावहाय मेरला देखायफैनो एग्जिबिशन ओमफ्राय जोंनि कलेजनिफ्रायबो दङ ओमफ्रायहाय स्कुल लेभेलनिफ्रायबो दङ दा बे प्रग्रामावहाय जेब्ला थांगोन आं नोंथांमोनजों गासिखौबो शेयार खालामलांजोबगोन मा एग्जिबिशन माबागोन ओमफ्राय जोंनि कलेजनिफ्राय जे थांगोन मोननैसो क्लिप्स दङ माने आं खेबनाय नङामोन आरोना आलदानिफ्राय लानाय ओमफ्राय बेखौ नायलांगोन मोनसे खेबसे नै बड' डिपार्टमेन्टनि हाइड्र'पनिक ना हाइड्र'पनिक फार्मिंआव पार्टिसिपेट खालामो फार्मिंआव थ' मोजां मिथिनाय जायाखै गाव होनगोन बे नङाबा नों दे खालामदो मोजां ना माबायाव साइन्सआव साइन्सनि प्रजेक्ट खालामोन आरो माबायदि मोनखो एक्सपिरियेन्स आरो ना देनां साख्रि मोनाबा बिदिनो फार्मिं खालामनानै जानो हागोन ना अखाफोर बेखौनो होननो सानदों आरोना जे उन्दै गथ'फोराबो जाहाथे मटिभेट जानायनि थाखाय जाहाथे इन्सपायार जानायनि थाखायहाय बेफोरबायदि नलेजखौहाय दानि मानसिफ्राथ' दानि गथ'फ्राथ' बांसिनानो जा मबाइलफोरजोंहाय बिराद एंगेज जानानै थायो नङा होमबा दा मबाइलफोरखौबो माने बांसिनानो मोजाङाव बाहायनो रोङा आरोना मोजाङाव बाहायबाथ' मोजांनिबो दङ मेरला नलेजफोर दङ माबायावबो जेनेबा मबाइलफ्रावबो नङा होमबा ओमफ्रायहाय खिन्थु बांसिनानो बेफोरखौ नायालासे नङा होमबा ओरैनो जानला मोनला भिडिअसफोरसो नायलाबाय थायो रिल्सफोरसो नायलाबाय थायो नङा होमबा दा बेनि थाखायनो दसे सम दिहुननानैब्लाबो नङा होमबा मोजां जाहाथे नलेजखौ मोननो हायो बेनि थाखाय बिमाफोराबो एसे गोसो होनो थाखाय माने मटिभेट खालामनो थाखाय एसे नायहोबानो जाबाय जाहाथे सोलोंनो गोसो जायो आरोना नुनानै आंनि बायदि एजनि मानसिफ्राबो बेबायदि बानायो माने दादामोनाबो दिदिमोनाबो बेबायदि बानायो बेबायदि होननानैहाय जाहाथे मोनसे माने गोसो जानाय फैयो आरोना बेफोरखौ नुनानै दसे सम दिहुननानैब्लाबो मेला आरिखौ बाद होनानै आरोना दाथ' नै हलिनि मेला जानोसैलाय दा बेफोरखौ दसे बाद होनानैब्लाबो बे एग्जिबिशनखौ दसेनि थाखायब्लाबो सानसे समनि थाखायब्लाबो माने दसे समनि थाखायब्लाबो एसे नायनानै फैबानो जाबाय आरोना जाहाथे बयबो मिथिनो हानायनि थाखाय ओमफ्राय आंबो थांगोन जेलानाखि थांगोन आं नोंथांमोनजों शेयार खालामलांजोबगोन मा एग्जिबिशन दङ ओमफ्राय दा दिनै बेखिनियानो आरोना लोगोफोर होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आङो बाय बाय थेंक इउ फर वाचिं